गिबि गिबियावनो जोंनि इउपिपिएल दोलोनि मानिजाथाव सि प्रमद बर' आरो लोगोसेयैनो दोलोनि जोंनि साफ्रोमबो गोजौ थाखोनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आरो लोगोसेयैनो जिहेतुके जोङो दा एलायन्स सरकार आसामाव बेनिखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसेयै जेसेबां जोंनि पार्टनार बे एलायन्स दोलोआव दङ बिथांमोननिसिम आङो गोजोननायखौ जासिग्रोदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि दोलोजों लोगोसेयै बिजाथि सायख'नायाव गासैबो दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाव हेफाजाब होदों आरो बे लेखायै दिनै गसाइगाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय आंखौ सायख'नानै होदों। दा बेयाव आङो गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायजों लोगोसेयैनो आङो साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ थेंक्स होनायजों लोगोसेयै जोंनि बियाबनि बिभिन्न जाति गस्थि आरो धोरोमारि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो गोजोननाय जासिदों। मानो होननानै बुङोब्ला बे आंनि सायख'नायावहाय गासैबो रायजो राजाफोरनि आन्तरिकता मोनसे दङ। दा बेनिखायनो आङो साफ्रोमनोबो गोजोननायखौ जासिदों। गोबां रायजो राजाफ्रा बुंनो नागिरो बे जोंनि 22 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव जेबायदि जौगानांगौमोन बेबायदि जौगायाखै। दा नोंथाङा एबार गोदानै माने बिजाथि महरै सायख'जाबाय। दा नोंथांनि मावनांगौ हाबाफ्रा मा मा थागोन बे 22 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव? मोनसे समष्टि एबा बियाबखौ जौगाहोनांगौनि जे नोजोर एबा थांखि बे मेनलि सरकारनि सायाव सोनारनानै थायो। दा आसाम सरकारा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव लोगोसेयै जोंनि चिफ प्रमद बर' बिथांनि मोजां मोनसे सान्थौनि गेजेरजों जेरैबायदि बिथांमोना साननाय हनायनि गेजेरजों सोरखारखौ सालायनो थाखाय नाजादों बावनिसै आं सानो जे जोंनि गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय माखासे खामानि दामानिफ्रा सरकारनि हेफाजाबै माखासे खामानिखौ निश्चय मावनो हागोन बेखौ आं मिजिंथिदों। आरो लोगोसेयै जुदि आरोबाव सरकारा मोनसे बोल्ड स्टेप लानानै जोंनि बे बियाबखौ जौगाहोनायनि माखासे जिहेतुके थांखि आजावनानै दङ बेफोरखौ जुदि वान आफ्टार एनादार जुदि बिथांमोना थि समाव मावलाङोबा जोंनि बे 28 नम्बर गसाइगाव समष्टिया जौगागोन होननानै आं मिजिंथियो। जों मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां जेनेबा कंग्रेसनिफ्रायबो बा बिपिएफ दोलोनिफ्रायबो बिजाथि फसंगोन। बबे दोलोनि बिजाथिखौ नोंथाङा नोंजों फेक्टर जागोन होननानै सानो? दिनै उफ्रा बिसायख'थियावबो मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय बेवहाय कन्टेस्ट खालायगोन बे रोखा। आरो बेयाव दिनैनि थारिखआव जों बुंनो हाया जे जोंनि खाथिसिन प्रतिद्वन्दिया सोर जागोन। थेवब्लाबो जोङो इलेक्सनखौ मोनसे इलेक्सन हिसाबैनो लानानै दावखोनो नागिरदों खारन जोङो बेखौ इजि लायाखै। आरो मोनसे बाथ्राया स्रायै जों बेखौ नुहुरदों जिहेतुके जोङो दा सरकारजों पार्टनारशिपआव थानानै जिहेतुके आसामावबो आरो बिटिआरआवबो सरकार सालायगासिनो थानाय मोनसे दोलो गतिके बे बिथिङै रायजो राजाफ्रा नोजोर होदों नायदों स्टाडि खालायदों जे जाय दोलोनि बिजाथिया आथिखालाव सरकाराव दङ बे बिजाथिखौनो जिहेतुके बिथांमोना आजावनानै लानो थाखाय आवगायदों एबा सिन्था सरसा खालायदों बे बिथिङै नायोब्ला निश्चय जोङो देरहागोनखौ जोङो बेखौ रोखायै नुहुरदों। जोबोर गोजोननाय दङ 22 नं तामुलपुर समष्टिनि एमएलए बिजाथि हिसाबै आंखौ सायख'नायनि थाखाय आङो बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेनो बिजेपिनि मासिगिरि भबेश कलिता सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेनो आङो तामुलपुर समष्टिनि जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो जिल्ला जोंनि मण्डल कमिटिनि बा जोंनि ब्लक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावदों। लोगोसे बुथ कमिटिनि प्राइमारि कमिटिनि गासैबो लोगोसे बायदिसिना सेल जोंनि वुमेन सेल थाबाय इउथनि थाबाय गासैनिसिमबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेनो नैबे तामुलपुर समष्टिनि रोजा रोजा रायजो राजाफोरनिसिमबो साबायखर बावदों। दा बेनिखायनो जोङो उननि समफोराव मोजाङै मोजां जों खामानि मावलांनो थाखाय जोंनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि बिबानगिरिफोरा गासैबो दिनै थियारि जादों। जि जानो गोनां बाय इलेक्शन बेवहाय बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि मोनथाम राजखान्थि हान्जाजों जिहेतु जोंहा बिटिसि सरकार सालायगासिनो दङ। दा बेनिखायनो बिटिसि सरकार सालायनायजों लोगोसे नैबेयाव दिनै बाय इलेक्शनाव जोङो इउपिपिएलनिफ्राय बिजाथि होदों आरो बेवहाय बिजेपि आरो जिएसपिनिफ्राय गोख्रों सापर्ट दङ। बेखायनो बिजेपि आरो जिएसपि आरो इउपिपिएलनि जों साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा मोनथाम राजखान्थि
बिजाथि हान्जाजों जयै सावरायलायनानै लोगोसेनो बेवहाय तामुलपुर समस्तिनि गुबुन गुबुन हारिसा गुबुन गुबुन रावारि धोरोमारि मानसि सुबुंफोरजों लोगोसे जोङो जथायै UPPLनि बिजाथि हिसाबै देरहालांनायनि खामानिखौ जों मावनो थाखाय दिनै साखाफारा जादों।